Gabwnni thakhai Thaigir hangasino gwjwoao doङो मासे नै थिं नै दान्दा दङ बस्तासो हानखांबाय नै थांबाय गोजा पेनखौल' नुहुरथियो बुजुम खावनाय होनसै र' तारदों आन्दाज खाम मोले नुदों दे ओहले बै माबाखौल'सो नांगौ इनो आयै बे दान्दाया बेसेबांसोमोन मानो दानस'जोबखो दा हाजार खावब्ले जाजोबबाय नै दे मा फानहैगोन नोंलाय मा नाम लिरखाबाय नालाय बिदिसो साफा साफाखौल' दा माबानिया जादों गामियाव दे खानानै जुना ला सालि दाय बासिबानो जानायसो बासिना लाय थांरे दायोसो दायो नै बिराद गोजौआव दोङो नै दे जल्दि मोजां स्ट्राने नानिमोननि खामानि इयो नानिमोननि खामानि बिलाय हुसा गाबोनो मानि बजारलाय सोलायगोन दे खर'आव फोनांलाय खनसे दसे टाइम फारा आरो बेखौ बाथो आरो सुनांगोन लामा सिबनांगोन मानो खनस्राया नोंसोरलाय हनै इसान दंसियो खनस्रायाखै नोंसोरो अ खन्था मिसा खामुखैनो मिथियो नानिया मिसा मिसि नै आं हायलासो नै जोंलाय फुङावनो जाबावाखैसो पिंकलनि सिंगलनि गैया बियो दे राखावसिया देन्जार बुखिदो नै खेलायसि जोगोन होननाय होनना थिदो नै बियो जोगोन होननाय होनथादो नै बियो रेडि बेसरा जि गोजौ गाखोदो बियो दिनै आयो नुस्राया मानसिखौनो बिलाइ ग्रोम गाबोननि थाखाय थाइगिर हांगासिनो आरोना गाबोन जोंना बाथौआव 300तासो जलायनायनि बाजेट लादो आरो मालासो मासांगि बस्तासो नांसिननो दुब दादा सिरिनो खनदो दे जल्दि खन दा जाबायलै जासिगोनदां 500-300 खरावबो जागोन ने 500तासो जागोन जासिगोनदां 10तासो हानबावदो माने बास्केटफोरावबो लागोन आरोना गारियाव सोजोबगोन हाबजागोन दा केस गावगासिनो नै बस्तासो जाबाय ओमफ्राय आइयाव बस्ता फिसायाव बस्तासे दा 1000 बस्ताखौनो लानो बासै 1000 किल'मिटार जाबाय बियो हामा किल'मिटार जाबाय बे रागामा मा दायो नाय गासिबो बेखौ जासिगोनलै मान्ट' ओंखारदो नै बस्ता मोननै जाबाय बस्ता मोननै ओंखारदो
กับรองกันเถอะ Ongkarta Tingkala Ini ikan nah belah. Ale kar kaganda Coba di Mana? Tahu situ ये देखो ये कैसा है Oh my god एक दो ये दे दो ये वाला Sera pukuri Rai kok alus jali jasi जानानै Ani bisa bapak kau कैसा हम ये देखो ये कैसा है wow Oh my god Hama jeli alus bang जा नागिरना आरो ओमफ्राय जल देखना जा छामि छाब हमन नखता 1000 ओनेस्रा Ni bai thada बेखौ गारहरसादो ना बहर Utaro बे हरदा आंबाय सासेयानो जों थाबायलांगासिनो मावदोलै साइकेला बायगोन 1000 मानिस्राय 1000 अख्रा इसोर किरा बायगोन किरा बायखागोन आइ बायखागोन 100% खा किरा बायखागोन 100% खा इसां ओलर बुसु नार किरा बायगोन होयो बायो बैयो ओलर मानसि संगासिनो खोलायबा के आदा बिथिं बारा हायबाय साहासै दा नारป้าใส่สลับพิชาเข้าไปไหนใครเชื่อชนะหลังดัง โย่ เชฟไอ้นุ้ยชิดก็ว่าพิชาก็มันชิดเลยพิชาก็เดนเจอร์ซีสันกัชเน่อ้าวหนูเสกคำสั่งไป